खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 27 नभेम्बर 2021 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो गोजोनै थानो हागोन गोजोन आरो गाहाम थासारि फैगोन जेखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारनो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन आयाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव गोबां मान मोनगोन लाइमोनफ्रा मोजां खौरां मोननो हागौ गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ जेरावबो सांग्रां जानो रोंगोन आरो गोग्गो साननो रोंगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयाबो बांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि बोर मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो देरहासार जानो हागोन गोबां बिथिङाव जाफुंसार जागोन गुबुननि अनसायनाय मोनगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआ जोबोर गोख्रों जागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा नाथाय देबारनांगोन गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन गोसोआव गोजोननाय गैयै जागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो गोबां खहा जानांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम न'खराव दिनै अननानै फैगोन देहाया मोजाङैनो थागोन गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन गुबुननि हेफाजाब लानांगोन समाजाव दिनै अदेबानि मान मोननो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोर आला खाला जागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो गोजोनै थानो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन
पजिटिव एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन पजिटिव साननो रोंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि साननाया देबार नांगोन गोजोननि आंखाल जानो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोआव जिंगा बांनो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन नेगेटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जागोन रांखावरियाव बारा मोजां नङा खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गोबां सुबुंजों लोगो मोनज्लायगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थानांगोन सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ सांग्रां जानायनि गोनांथि दङ गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना बारा मोजां नङा गोजोनै थानो हानाय नङा गोजोननि आंखाल जागोन गोबां खामानियाव मुखुब थानानै देहाखौ दिनै मेंनाय मोनगोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायनो हागौ गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन रांखावरियाव बारा मोजां नङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव बारा मोजां नङा खहा जानांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गुबुननि हेफाजाब मोननो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव दिनै गोबां मान मोनगोन देहायाबो मोजाङैनो थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाया जाफुंगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां आयाबो बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन गोदान खामानिखौ दिनै जागायजेननोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कुंभ राशि गिबि हांखो ग स स
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ समाजाव दिनै गोबां मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन नाथाय अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आयाबो बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथ'नोबो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन सोरजोंबा बाखनाय जानो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।